जास्ट रायज्लायदां बिथांजों आरो लोगोसे नोंथांमोननि सिगाङावहाय बिथांजों आं रायज्लायनो नागिरदों जे दानि बावैसो जास्ट इनफरमेसन मोनदों बेनो जाबाय जोंहा नेहेमिया नार्जारी फंबाय बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि होननाय बे बाथ्राखौ मिथिनो मोनदों दायो बिथाङा डक्टर जानो हाबाय बिथाङा MBBS जानो हाबाय बिनि सोमोन्दै मोनथिनो मोननानै आंनि गोसो गोरबोआ गोजोननाय मोनदों जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे बेबायदि डक्टर जानो हादों आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे डक्टर बेबायदि ओंखारदों जों बर' सुबुंफ्रा माबा मोनसे बेमार आजार जायोब्ला जोंनि डक्टर जिफोर दङ बिथांमोनखौ जोङो गिनाय मोनो जे जोंखौ मोजां नायगोन ना नाया जोंनो मोजां चिकित्सा खालामनो थाखाय मेडिसिन हरगोन ना हरा बेबा गुबुन जाथिसो ओरै थोरै साननाय फैयो निश्चय नंगौ नाथाय दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे डक्टर ओंखारबाय आरो लोगोसे माखासे बेबायदिनो गोबां माने नार्स डक्टर बेबायदि ओंखारबोबाय दा बिनि गेजेराव बेखौ लानानैनो जोंनि दानि खुंलांनाय BTC बा BTR सरकार प्रमद बर' सारनि गेजेराव दायो बड'फा UN मा होनोमोनलाय ब्रह्मनि सुपार 50 मिशनबो मोनसे खालामदों बिनि गेजेराव जाय इन्जिनियार फरायनो गोसो जाय मेडिकेलाव फरायनो गोसो जाय APSC जाय UPSC बेनि बायदि स' आं दायो बे बिथांजों आं कल खालामगोन रायज्लायहरगोन दानिसो जास्ट आं रायज्लायदोंमोन नोंथांमोना मोनथिनो मोनगोन बिथांनि मुङानो जाबाय दायो नेहेमिया अके स' लेट्स कल टु हिम हेलौ औ फंबाय दानि बावै आं नोंखौ कल खालामदोंमोन नङा होमबा फंबाय स' थेंक इउ स' माच नों कारेक्ट टाइमाव फनखौ थिखांनायनि थाखाय दिनै आं नोंखौ गोबां गोजोननाय जासियो आरो लोगोसे गड ब्लेस इउ थेंक इउ नोंथांजों आं रायज्लायनो मोननानै गोसोआ गोजोननाय ओरैबायदि मोनदों जे जों मोनसे गिनाय फैयो जे आं मोनसे डक्टरनाव थांबा बबेबा हस्पिटालाव थाङोब्ला जे हे बिसोर गुबुन जाथि आं बर' मानसि आरो जोंनि बर' जाथि आरो गुबुन जाथिनि गेजेरावबो बिराद दाङाबाजि बिसोर जोंनो बेलेग मेडिसिन हरफ्लांगोन नामा माबा मोनसे माबा हरगोन नामा बर' जानायबा मोजां जागौमोन बेबायदि मोनसे साननाय थायो दिनै नों बायदि सासे सुबुं ओंखारनानै नों फंबाय बायदि डक्टर जानो हानाय सुबुं ओंखारनानै आंनि गोसोआ गोबां गोजोननाय मोनदों जे आं जास्ट दानिसो इनफरमेसन मोनदों जे डक्टर नेहेमिया नार्जारी फंबाय सासे MBBS क्लियार खालामबाय होननानै दा नोंजों आं रायज्लायनो थाखाय आं बेखौ कल खालामनाय जादों दिनै फार्स्ट अफ अल आं बेखौनो मिथिनो लुबैदों जे नों माबायदि मोनदों दायो सासे डक्टर जानानै गोसोआबो बिराद गोजोननाय मोनदों माने गोबां खस्थ' खालामदोंमोन आं गोबाव समनिफ्राय आरो बिमा बिफाखौ खुसि खालामनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैहाय अके बेसेबां गोबाव लानाय बे डक्टर एबा MBBS खौ क्लियार खालामनो नोंखौ आं 2018 माबा आगस्टआवहाय जइन जादोंमोन ओमफ्राय दाथ' नै माबा 4 years एराउन्ड 7 monthsआ नांबाय आरो अके आচ্ছা बबे इनस्टिट्युटनिफ्राय फरायनानै नोंथाङा MBBS खौ क्लियार खालामखो आं माबा सिलचर मेडिकेल कलेज माबा एन हस्पिटालनिफ्राय MBBS खौ क्लियार खालामदों आरो अके दिनैसो रिजाल्टखौ मोनदोंना फंबाय दिनै जास्ट माबा एराउन्ड 2 PM आवसो मोननाय जादों Oh my God congratulations थेंक इउ आरो लोगोसे फंबाय नोंथाङा बबेनि आं बे माबा ओरै चिरां डिस्ट्रिक्टनि बे फाथाबारि आइलेण्ड होननाय दंना मोनसे बे बौनि आङो चिरां डिस्ट्रिक्ट फाथाबारि डिस्ट्रिक्टनि फाथाबारि होननाय बेंटल खाथि जायो ओमफ्राय गामि गोथौ आरो जोंना गामि गोथौ बैथिंजाय मोनसे मा होनोमोनलाय आइ रिभार बारनानैहाय बे दैनि गेजेरावनो आरो आइ फवालि इदि होननाय दंना मोनसे बेजों बारलांनांगौ गोथौथाराव जोंना आच्छा थांनाय फैनायथ' बिराद उसुबिदा ना फंबाय माने बिदिनो नाव मामाफोरजोंसो बारथारनांगौ आरो जोंना माने बिदि कारेन्टबो थाया बिदि जायो आरो अके बिराद गोथौथार बिसिम सौहैनो थाखाय दा MBBS सिम माने सौहैनो थाखाय बा MBBS खौ क्लियार खालामनायसिम नोंथांनि जि खस्थ' जानांनाय सैनांनाय बिनि सोमोन्दै एसे फोरमायना होलाय खस्थ'आथ' बिराद खस्थ'यैनो जादों ओमफ्राय माने जोंना माबा न'खराबो एफाराब माबा नङा बिदिनो गामि गोथौथारना ओमफ्राय जेब्ला आं माबायाव थाङो बिराद माने साननै सानथाम सिगां बारनानै थाहैनांगौमोन दैया बारनो हायाना जोंना दैज्लां समाव दालांबो गैया जाहैबाय
बेखायनो बारनोबो हालायामोन ओमफ्राय बेबायदिनो थैसोनानै आंनि बिफाया आंखौ बिराद माबायोमोन आरो लांबाय बिदिनो दोनलाङोमोन ओमफ्राय साननिफ्राय बारनानैसो थाहैनो हालायोमोन बेबायदि माने MBBS आव फरायनायावबो बेबायदिनो उन्दुनोनो मोनलायामोन जोंना माने बिराद खस्थ' फरायनांगौ ना ओमफ्राय बिदिनो आं सानसेयाव 3 आवार्स टाइल' उन्दुनानैहाय एग्जामखौ लिरहैदों आरो बै माबायाव MBBS आवबो ओमफ्राय जोंना बिराद माबा गोब्राब फरायनांगौबो ओमफ्राय फेल रेटआबो बिराद जायो 100 जनाव 50 लाया फेल जायो आरो जोंनियाव ओमफ्राय बेफोरबायदियाव आंबो माने बिराद फरायनानैहाय खनसेबो फेल जायामासिनो खनसेनो क्लियार खालामनो हाबाय आरो Oh my God, thank you so much आरो नोंथांनि जि मोनसे MBBS क्लियार खालामनाय डक्टर जानो हानाय बे नोंथांनिल' फायदा नङा बे बर' हारिनि मोनसे फायदा जे नोंथाङा बर' हारिनि गेजेराव बहाबा थानाय जायगायाव जुदि थाङोब्ला अब्ला बर'नि डक्टर होननानै मोनसे बिलिफ फैयो आरो मेडिसिनखौ मोजां हरगोन बेखौ माने फोथायनाय फैयो आरोना दा खायसे सुबुंफ्रा बेयाव फोथायनाय गैयाबाबो थाबाबो माने मा जायो कि दाथ' बेमार जादों जेला नायजाखानांगोन सोरथो दंबावो नङा होमबा बेनो मा डिपार्टमेन्टखौ जेनेबा MBBS नि गेजेरावबो डिपार्टमेन्ट वाइस थायो नामा ना सोरबा दा MBBS आ मोनसे माबा बेवहाय डिपार्टमेन्ट थाया बेवहाय 19टा डिपार्टमेन्टखौ माने गासिखौबो फरायो सासे माबा MBBS स्टुडेन्टना ओके बे जेनारेल डक्टर जेनारेल फिजिशियान जायो MBBS फरायोबा ओके बेनो गासै डिपार्टमेन्टखौ एसे फरायजोबो आरो बे बोसोरबायावहाय 19टा साबजेक्ट दङ बेखौ फरायजोबो ओमफ्राय बे MBBS जोबनायनि उनावहाय स्पेसियलिस्ट फरायनोबा आलदा आलदा गावहैयो बियो आच्छा ओमफ्राय बिनि गेजेराव जेरै डार्माटलजिस्ट माबा माबि इदि थालायलायोना बिनि सायावहाय डार्माटलजिया मोनसे MD डिपार्टमेन्ट डक्टर अफ मेडिसिन MBBS नि उनावहाय इन्ट्रान्स होफिननानै बेखौ जइन जानो हायो डार्माटलजियावहाय आच्छा होमबा MBBS फरायखांनायनि उनावहाय डाइरेक्टलि नोङो मा होनदों मोनसे एक्सट्रायै फरायफिनबावनांगोन नामा नोङो मोनसे 3 बोसोरनि थाखाय मोनसे स्पेसियलाइजेसन दं ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दायो नोङो डक्टर हिसाबै नों खामानि मावनो हानाय गोहोथ' जाबायना दायो दा आं माने डक्टर जाखाबाय आरो ओमफ्राय आं दा बिदिनो सेलारिबो मोनखासै आरो बिदिनो मावनांगौसैल' आरो माबायावहाय बे सिलचराव सिलचराव बोसोरसे मावनांगौ इन्टार्नशिपनो बेखौहाय अके नोंसिनि न'खरावहाय नोंनि बिमा बिफाया माबाफोर मावो नामा फंबाय जेबोथ' साख्रि गैया जोंनि न'खराव बिदिनो आबादसो मावो आरो माने बाबायाबो बिदिनो आबाद आइयाबो न'आवनो ओरैनो गय बिदिनो माइ बिदिनो मावो अके ओरैनोथ' जों मिथिगौ जा जों बुजियो बा खोनायो बेबायदिनो जे डक्टर फरायोबा ओरैबायदि इन्जिनियारिं फरायोबा UPSC क्लियार खालामनो बा APSC क्लियार खालामनो बिराद हाजार हाजार थाखा थाङो लाख लाख थाखा थाङो स' नोंनि बेलायाव एसे फोरमायना होलाय माने आं फरायनाया इनस्टिट्युटआ गभर्नमेन्ट ना बेखायनो बहाय बारा थाङा जास्ट एराउन्ड माने गभर्नमेन्टआ बानजोबो आरो ओमफ्राय जेब्ला नों गभर्नमेन्टजों मोनसे बन्ड साइन खालामनांगौ जे गभर्नमेन्टआ नोंनि जेसेबां मानि एक्सपेन्डिचार थांगोन बेखौ गभर्नमेन्टआ बाननो माने बिनि थाखायनो बोसोरसे मावना होनांगौ बे आंनाबो बेबायदिनो गभर्नमेन्टआ आंनिखौ गासैखौबो माने फ्रियाव मोनजोबदों आरो गभर्नमेन्ट कलेजखाय ओमफ्राय बिनि बदलैहाय आं बोसोरसे गभर्नमेन्टनो साख्रि मावना होनांगौ बिनि बदलैहाय दा दिनै नोङो दहाय बुंनाय बायदि जेनेबा नों बोसोरसे मावनांगोन आरो दा अके ओमफ्राय बिनि गेजेरावबो नोंनाव माखासे दाननानै सेलारिया नोंनाव थागोन सेलारियाथ' सेलारि होगोन गभर्नमेन्टनि माबायानो अके नोङो बेसे मा होनो कलेजखौ बहा फरायनायमोन आं माने स्कुलिंआ फार्स्टआव गामियाव खालामदों मोनसे रेभारेन्ड रोखोम होननाय मिडियाम स्कुल इंलिश मिडियाम होननाय स्कुल दङ गामियावनो माने बिनि उनावहाय JD विलियाम होननाय थुक्राझाराव फरायदों आङो क्लास 10 सिम ओमफ्राय बिनिफ्राय 2016निफ्राय 18 सिमाखौ UN एकाडेमि क'क्राझाराव खालामदों HSR खौ ओमफ्राय बिनिफ्राय आं डाइरेक्ट माबायावहाय इन्ट्रान्सआव मोननानै माबायाव थांदों सेन्ट्रेल मेडिकेल कलेजाव नों बर' मिडियामाव फरायनाय ना इंलिस मिडियामाव फरायनायमोन आं इंलिस मिडियामाव फरायदों ओमफ्राय UN आव फरायदों 11 12खौबा ओमफ्राय गोरलैयावबा इंलिस मिडियाम गोरलैयाव बर' मिडियाम फरायदोंमोन LP स्कुलाव ओमफ्राय बिनिफ्राय इंलिसाव शिफ्ट जादों फंबाय नों बेसेबां बैसोनि दायो आं दा 23 बैसोआव हाबबाय दाखालिहाय 23 बैसोआवनो नोङो MBBS क्लियार खालामनो हाबायना फंबाय बेसेबां मोजां आरो बेसेबां लाखि एकदम आरो बिनि गेजेराव नों मा MBBS नि उनावहाय आरो मा होनोमोनलाय बेखौ नों दानि बुंदोंमोन ना मोनसे माने स्पेसियलाइजेसन बेनि सायावहाय फरायबावगोन नामा आं फरायनो सानबावदों मानि सायावहाय मा डिपार्टमेन्ट आं माबा MS खालामनो नागिरदों मास्टार अफ सार्जारि इन जेनेरेल सार्जारियावहाय माय गड होमबाथ' बिराद बरिया जाबावबायसो होमबा
जोंनोथ' आरो नों बायदि बेबायदि सार्जारि खालामनाय मानाय बेफोरथ' नांथारगौ मानो होनबा जोंनि बर' हारिनि गेजेराव आङो गोबां नुबाय फंबाय जे आं गिदिङो आंखौ लेंहरो माखासे समाव सोरबा केन्सार जानाय सोरबा उदैयाव बेमार जानाय गड ब्लाडार जानाय सोरबा उदैयावहाय माबा माबि बेमार ओंखारनाय माबा उदै दुनाय मानाय अपारेसन खालामनांगौ मानांगौ बेबायदि जायो गोबांनो बेफोरखौथ' सासे सार्जारि मानसिया जाहैना फंबाय नङा होमबा स' बिनिखायनो नोङो डेफिनेटलि नोङो बे सार्जारिनि सायावनो फरायमा फंबाय बिराद इम्परटेन्ट आरो बियो माने बिराद इम्परटेन्ट औ बिराद इम्परटेन्ट आरो बिनि सायावहाय आरो नों जुदि बेबायदि खालामनो हायोब्ला निस्सय नोङो बेफोरबायदि खामानि मावनो थाखाय नोङो जोंनि बिटिआर गभमेन्टनिफ्राय नोङो मदद मोननो हागोन जुदि नों फिउचाराव जुदि नों फरायनानै खामानि मावनानै फरायनानै साक्सेस जायोबा सार्जारिफोरनियावहाय एक्सुवेलि माने नों बायदि जेरै सार्जारि फरायनायनि बाथ्रा बुंदों बेबायदिनो गोबां मानसिफोरा बेबायदि फरायनो हायोब्ला जोंनि माने बड'लेण्डनि गेजेराव गोबां माने साक्सेस जागोन फंबाय मानो होनबा गोबां बेमार आजार जानाय सुबुंफोरखौ जोङो बासायनो हागोन दा दिनै गोरिब गुद्राफोर थायो दा गुबुन जाथिफ्राथ' नोंखौ माइनास एसे खमायना होगोन दे एसे फैसाखौ खमायना होगोन बिदि सानदों आङो जेनेबा साक्सेस जाबायना दाथ' बेखायनो गामियावहाय माने माबा आरोना गामियाव खालि उइकलि फ्रि सार्भिस होनो साननाय गोसोआव दङ येस फंबाय बिराद डेफिनेटलि नों बिराद मोजां सानदों आरो बेखौ नों साक्सेस खालामनो नाजाथार फंबाय मिथिबाय औ बिराद गोनांथिथार आरो लोगोसे नों मिथिखागौ बा मिथिगोन ना मिथिया आं बेखौ खोन्थानि दानि जे बिटिसि बा बिटिआर सरकारा मोनसे बिदिनो सोरबा मेडिकेलाव फरायनाय बा सोरबा इन्जिनियारिं फरायनाय औ सुपार 50 सिएम थांनाय बोसोराव खालामदोंमोन सिएम सुपार 50 ओमफ्राय दायो मोनसे बड'फाखौथ' नों मिथिबायना बड'फानि जोनोम सानखौ स्टुडेन्ट दे हिसाबै फालिनायखौ सिलचराव फालिदोंना आंथ' दा न'आवनो दंफैयो सिलचराव जोंना आबसु दंना सिलचरावहाय बेयाव माबायो मानियो नों दायो न'आव दं नामा आं न'आव दंफैथ'यो दा अके ओमफ्राय नोंनि बे एमबिबिएस जानायखौ माने निउस चेनेलफ्राव मोनथिगोना मोनथियाखै माने आं रावनोबो खोन्थायाखै आरो दोनथ'दों खोन्थायाखैना एबार मोनथिसिगोन एसेबाबो मोनथिसिगोन मानो होनबा आंनोबो जास्ट सासे बिनानावा खोन्थाहरदों माने खोन्थायाखै बेबो स्टेटास होदोंमोन ओमफ्राय आं मोनथिनो मोननाय लोगो लोगो अ माय गड जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय सासे आरो एमबिबिएस ओंखारबावदों बिराद बेसेबां गिदिर बाथ्रा नङा होमबा आरो नों बायदि सुबुंखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव गोनांथि आरो बेबायदिनो इन्सपिरेसन जानायनि थाखाय आरो लोगोसे नोंथांनि खौराङा बर' हारिनि सुबुंफोरनि गेजेराव गोसारनांगौ बे बिराद गोनांथिथार बिनि थाखायनो आङो इमिडियेटलि बुंबाय आङो बे फंबायनि नाम्बार दं नामा नोंनावहाय जुदि दङब्ला आंनो इमिडियेटलि अननानै खोन्थाहर आं बिथांजों रायज्लायनानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आं मोगा मोगि लानि जे बबे जायगानि मानि आरो माब्ला एमबिबिएसखौ जयेन जानाय अके आं सरि बावगारदों नों 2018निफ्राय जादोंमोन होन्दों नामा एमबिबिएसखौ अके ओमफ्राय बोरैहाय सिलचराव बोरै मोनहैनाय एसे खोन्थानो हागोन ना जाहाथे सोरबा गथ'फ्रा सोरबा हाई सेकेन्डारियाव फरायनाय सुबुंफोर बिदिनो नों बायदि जयेन जाहैनो हानायनि थाखाय माने मोनसे थुलुंगा मोनो नलेज मोनो जे नों जेरै जयेन जाहैदों बेखौ मोनथिनो मोनोब्ला मानो होनबा सिलचरसिम थांनो बा बहाबा मोनसे मेडिकेल कलेजाव फरायहैनो डक्टरनि थाखाय बा आं बोरै खालामनांगौ बेखौ थुलुंगा मोनाना मिथियाना स' बेखौ एसे खोन्थाना होयोब्ला मोजां माने बेबायदिनो जेन'बा सासे मानसिया डक्टर जानोबा ना मोनसे नेसनेल एलिजिबिलिटि इन्ट्रेन्स टेस्ट होननाय मोनसे एग्जाम दङ अके बे निट होननाया बेखौहाय क्लियार खालामनांगोन आरो बेखौहाय माने क्लियारल' नङा बिनिफ्राय आसामनि रेंकिंआव थानांगोन अके माखासे रेंकिं दङ आंजोंहाय मोनदोंमोन बर'फ्रा एराउन्ड 20 मोनदों बै समावहाय आं दंनायाव 20 जन ओमफ्राय बिसोर क्लियार जाबायना गासिबो माखासेया जाबाय माखासेयाथ' जायाखै ना माखासेया थाबोबाय आरो फेल जायोना अके दासिम नोंजों लोगोसे साबेसे जाखो क्लियार जानाया आंजोंहाय सासे आंनि सिलचर मेडिकेल कलेजाव सासे आब' जाफादों आंजों क्लियार अके ओमफ्राय आलदा कलेजावनिखौ आं नायजोबाखै ओमफ्राय माखासे जादों दां सानै एराउन्ड बेसेसो जादों दायो एराउन्ड 10 जनसो दङ दां गासै 10 जनसो क्लियार जादों ना बिदिनो अ माय गड बिराद बरिया जाबाय माथो बिदिब्लाथ' नङा होमबा गोबाङानो आरो बिदिबा गोबां नांबावगौ जोंनो बर' हारिनि गेजेराव नांगौआनो बिरादनो मानो होनबा बे बाथ्राखौ आङो जेब्ला मोनसे हस्पिटालाव थाङो बा मोनसे माबायाव थाङो मेडिकेल जायफोर सेन्टारफोर थाङो बेफोराव आं थाङोब्ला मानसिफोरनि मोनसे भावनाखौ आं नुयो बर'फोरनि भावनाखौ जे बर' जानायमोनब्ला आं मोजाङै रायज्लायनो हागौमोनदां आरो लोगोसे खिजान बे गुबुन जाथिसो जोंबा नांलाय खमलाय जायो खिजान आंनो गोरोन्थि मेडिसिन हरगोन नामा बर' जानायमोनब्ला आङो बुंना लानो हागौमोन जे आंनो थाब हामनायनि बेमारखौ थाब सोखानायनि गारायखौ थाब सोखानायनि आंनो मेडिसिन हरथों नङा होमबा मोनसे रावनि
एसे डक्टरा सोरबा बर'खौ बुजिया ओमफ्राय जोंना बर'फ्राबो असमिया रोङा हिन्दी रोङा बिदिना मिसकमिउनिकेसन जायो ओमफ्राय गावबा गाव जाथिबा बुजिथारो आरो ना ओमफ्राय आरो बिनि गेजेरावहाय मोनसे भावना थायोना खायसे नङाबा डक्टरफ्रा माबा मोनसे खालामोना जेनेबा गोलाव लाइनजों एसे हामनाय बायदि लाइनजों माने मास मोनसेनि गेजेराव हामनाय बा 2 मान्थसनि गेजेराव हामनाय बेबायदि खालामनायावनो मुलिखौ जाहोनायावनो बेमारा बारा जालांनानै उनावहाय गिदिर बेमार जायो जुदि बै समावहायनो जाजेननाय समावनो जुदि मोनसे हामनायनि बेमार मुलिखौ जुदि होखानायमोनब्ला मोजां जागौमोनदां बेबायदि मोनसे भावना थायो नङा होमबा औ बेबायदि आरोना स' फंबाय नोंनिया नामा नेमिया होनदों नामा ना नेहेमाया नार्जारी आं फार्स्टआव नायनायावहाय आरो नामखौ जाबजों हिनजाव मानसिसो नामा सानदोंमोन आङो सरि दै बेखौ ओमफ्राय आं नायबाय ओमफ्राय बेथ' सेंग्रासो र' होमबालाय आङो होननानै टाइमनेलावबो आङो फट'खौ डाउनलड खालामखाना लाबाय ओमफ्राय आङो टाइमनेलाव होनानै दोनखाबाय आं गोजोननाय मोन्दों नोंजों रायज्लायनानै आरो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो जायफोर नायदों गोबां सुबुंफ्रानो नायदों ओमफ्राय दासिम जों 16 मिनिट लाइभ स्ट्रिम होबाय नोंबो दसे थानानै बिएम सेलेब चेनेलाव जुदि साबस्क्राइब खालामाखैबा थांनानै नायहैनो हागोन आरो बिनि गेजेराव शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जि रायज्लायबाय बेखौ माखासे सुबुंफ्रा खोनानानै थुलुंगा मोनबाय जानांगौ जे डक्टर नेहेमाया जा फंबाया दिनै एमबिबिएस क्लियार खालामनानै डक्टर लिरनो मोनबाय गोजोनथाव खौरां आरो आं दा रायज्लायनायानो डक्टर नेहेमाया आरो बिथांनि जि फरायनायनि माखासे हिस्ट्रि बेखौ मिथिनो मोनबाय बिथाङा आइ फवालि मोनसे दै दङ माने मान बेंटलथिंजाय बेसेबां खस्थ'यै फैनांदों न'खरावबो साख्रियाल गैया मा गैया मोनसे एमबिबिएस फरायनोबा बिराद थाखा फैसा थाङो नाथाय बिथाङाबो जुदि मोनसे प्राइभेटाव फरायनाय मोनब्ला थांगौमोन नाथाय गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनो मोनदों माखासे टेलेन्टनि थाखाय बिथाङा निटखौ क्लियार खालामदों मोजाङैनो नङा होमबा फंबाय बिनि थाखाय बियो खाबु मोनदों स' बेबायदिनो बयबो नाजा फराय आरो लोगोसे डक्टर नेहेमिया फंबाय बायदि जे डक्टर नेहेमिया नार्जारी फंबाय बायदि साक्सेस जानो थाखाय आरो डक्टर लिरनो हानो थाखाय एमबिबिएस क्लियार खालामनो हानो थाखाय स' थेंक इउ स' माच फंबाय रायज्लायनायनि थाखाय दसे सम होनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे फंबाय थेंक इउ स' जों रायज्लायबाय दानि बावैहाय माने आं रायज्लायबाय डक्टर नेहेमिया नार्जारी फंबायजों आरो रायज्लायनानै गोसोआ गोजोननाय मोनबाय जे बेबायदि सासे बर' हारिनि गेजेराव लाइमोन दासो जास्ट 23 इयार्स 23 बोसोर बैसोल' जादों बे फंबाया आरो बेजों आङो रायज्लायबाय जे बिथांनि सोमोन्दै बिथाङा माबोरै फरायखो आरो लोगोसे सिलचरनि मेडिकेल हस्पिटालाव बोरैहाय मोनहैखो कलेजावहाय स' बिनि सोमोन्दै रायज्लायनानै आं मोनथिनो मोनबाय जे बिथाङा निट क्लियार खालामदोंमोन आरो लोगोसे बिथाङा आरो फरायबावनो गोसो दंबावो माखासे सेक्टरावहाय सार्जारि खालामनायनि सायावहाय स' जोंनो बेबायदिनि क्वालिटि थानाय सुबुं नांगौ गोनांथिथार जोंनि बर' हारिनि गेजेराव खोब डक्टर खम आरो बेखौ लानानैनो दिनै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै CM सुपार 50 होदोंमोन आरो नै दायो जागासिनो दं नोंथांमोना अननानै आं लिंक होगोन डिसक्रिपसनाव बेयाव थांनानै नोंथांमोना क्लिक खालामनानै रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशन होननाय स' बेवहाय नोंथांमोना इन्जिनियार फरायनो गोसो 11 मान्थसनि कचिं मोनगोन APSCनि JEEनि मेडिकेलनि सायावहाय ओमफ्राय बिनि गेजेराव UPSCनि सायावहाय स' नोंथांमोना मोननो हागोन थेंक इउ स' माच भिडिअखौ अननानै प्लिज शेयार खालामना हो जाहाथे गुबुनफ्राबो मोनथियो जाहाथे बेखौ मोनथिनानै इन्सपिरेसन जायो इट इज मस्ट इम्परटेन्ट मिथिबायना शेयार खालामनाया आरो लोगोसे थेंक इउ स' माच थेंक इउ जोबजासिम नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामलांनो हागोन आरो लोगोसे बेल आइकनखौ अन खालामना लाबानो जाबाय गोदान भिडिअ फैयोब्ला बेखौ नोंथांमोना आपडेट डेफिनेटलि थाबैनो मोननो हानायनि थेंक इउ स' माच गाइस बाय बाय थेंक इउ